बाय संनो खावनो थुरसि लथा माखासेफ्रा आरामसो जाजोबलायलांबाय सुनायानो जाया फंबायाबो सुवा आंबो सुवा थोस हिनजाव लानो सानब्लाबो हिनजावखौबो लानो हाला हिनजाव लाबा ओरै फंबायनि फरायनायाव फैसा हरनो ना हिनजावखौ जाहोनो लोंहोनो गानहोनो खम उसुबिदा जाबाय मालायफ्रा बाइक कारजों कलेजाव थांजोबो आंहा अट'जों थांनानैबो ससे थाबायबोलायबावनांगौसो थोस ओइ आदा हा माथो जाखो आंनो बाइक नांसिगौलै आदा हे नोंनो बाइक नांगौ बबे गरलाजों बायना होगोन आंलाय नोंनोलाय आं मिथियालै नों माजों बायना होयो होआ बाइक मोनाबा आं दिनैनिफ्राय कलेजाव थांला कलेजाव थाङाबालाय हाजिरा खामलाफोर मावला बायदो होमब्ला आरो माथो बबे गरलाजों जानो नोंलाय मालायफ्रा बाइक कारजों कलेजाव